आंनि हारिमु इउटुब चेनेलाव बरायबाय दा आङो लाइभ होदों आरोना नै जोङो मैखुन खागासिनो दङ नै मैखुना कमेन्ट खालामबानो जाबाय लोगोफोर लाइभआव जुदि फैयोब्ला जोङो दा नै मासरुम खानो नागिरदों आरोना लावदुमजों आंजों इसोरखौ खासिगोन जोङो जाबाय दे टें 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 बैखौलाय खाबाय जोङो नै बोखारगोन ना बोखारगोन नेयो दिनैहाय बेखौ दै सौखिया बिदिनो थाथोंसै सौखि थाथोंसै जागोन बेखौ बोखारगोन नङाबा खाथाव जानाय नङा नैथ' बख'जायाना बख'जायो ना बख'जाया बख'जाया गाबजों लोंनोसै हा गाबजों लोंनोसै बख'जाया होमबालाय ओरै सोनाबहा लाबोदो दे एसे सानजाहा बै माखौ जाना हाया मायाव नांथारदों ना एथ' गिदिर गिदिरखा बै अजन नङा दालाय माबा गैया मोनासो बायखोनाखैलै एथ' गिलिर बे अजन नङा मैखुनानो बे खाबा हाया ओरै फैलाय नोङो खारा एखे नङा बायदि बन्द' जायो नामा मिथिलालै आं इदि देलाय आं बाबु संथारो ओरै अजन दा खागोनसै थ' अजन खाबा थिखांनो हाया बै सानजानो दोनलै सानजानो लाइभआव फैयाखै नामा सासेबो साब्रै दङ हरदों नामा मैखुन गायदों लोगोफोर मैखुन ओरै बारजोबगोन आरोना मैखुना देनां बिबार बारजोबगोन ओरै एथ' गोजान दोनसै एसे गोलावखौनो लाखाखा मानो गोलावखौनो लाखा उनाव गोलाव लाखानाय उनाव मोनब्रै होनाय जाबा हास'नोसै बोलाय बोगोन समान सोरबावसिन समान लादो सोलायनानै लाबोनो खेबसे खागासिनो दं लोगोफोर मैखुनखौ नै मैखुना बेसोरनो आरो नै मैखुना गायसै दा हारसिंला नोंसोरना गायजाया हाब गोलाव दोलाबाय नों बेखौ माबागोन ना गुफुर जाहांबाय मैखुना जोंना 10 दिनसोनि उनाव बेरनो हासिगौ आरो ना जानो गोथावथार ओरैबायदिनो जोंना माबा आरो अर्गानिक मैखुन मुलि बेबहार गैया नै खाबाय नै ओरैनो थास्लायस्लाय मैखुनखौ गायनो नागिरदों एसे जानो मोनथावथाव कमेन्ट खालाम लोगो कमेन्ट माबाफोर बुंनो दङब्ला सोंनो दङब्ला दे
दानलाबायनानै ओंखामो हमलांनो जाबाय हाथाला खिथि खानानै माबानांगौ इरना लामा नायै ले बिशु बिशु बोजोबबाव उनाव गरगिया खाफिया बुवालै बै मोनसेखौलायलाय फुया दालै सिखाया दोनथ' दे दोनथ' नङाबा जाया बैसागो लामा नायै नायै ये हमारा मशरूम खेती है गाइस 8 मिनिट 4 सेकेंड जाबाय दोनथ'नांसिगोन लाइभखौ